खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दासान्दि जाबाय थानाय बारहुंखा बारनायजों खहा जानाय नखरफोरनो अनसुंथाइ होदों जिसया समफ्रामारि बिथाङा चिरां जिल्लानि खायलाबारि गामिनि समाज सिबियारि जिसया समफ्रामारि बिथाङा गोबां अखा हानाय बारहुंखा बारनायजों खहा जानाय सुबुंफोरनो 100निबो बारा प्लास्टिक राननानै होदों बिथाङा बुंथिदों दि बावैसो सिगां बारहुंखा अखा आरो सारन्थाइ गावनायजों सिलिंखार जानाय दुखुथिया नखरफोरनो जि हायो मदद होनो थाखायनो बे प्लास्टिकखौ राननानै होनाय जादों बे गामिनि अनगायैबो गं-9 गं-गु गामिफोर जाय नखरफोरा बारहुंखा आरो सारन्थाइजों सिलिंखार जाजादों बिथांमोनखौबो मदद खालामगोन होननानै फोरमायथियो बिथाङा आरो बे अनसुंथाइ होनाया राजखान्थिजों जेबो लोब्बा गैया होननानैबो फोरमायथियो दुखुथिया रायजो राजाफोरखौ मदद होनो थाखायसो बे अनसुंथाइखौ होनाय जादों होननानै फोरमायथियो बिथां जिसया समफ्रामारिया BTCआव सासे दैदेनगिरियानो मोननैयै बिबान आवग्रिनानै लानायखौ लानानै बेरेखा दोलोआ गोबां खोथा बुंबोदों बेनि सायाव MLA जयन्त बसुमतारीनि फिननाय सासे दैदेनगिरियानो मोननैयै बिबान आवग्रिनाय जेरै BTCनि डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा आसाम बिधान सभानिबो MLAनि मासिखौ आवग्रिनानै दङ बेनि सायाव जयन्त बसुमतारी बिथाङा फिननाय होदों दि बेयो आयेननिसो बाथ्रा काउन्सिलनि सासे सोद्रोमाया आसाम बिधान सभानि सोद्रोमा जानो हाया होननानै आयेनावबो गैया आरो संबिधानावबो गैया संबिधानानो गनायथि होदों नाथाय संबिधानखौ मिथियै सुबुंफोरासो बेरेखा खोथा बुंथिदों आरो रायजो राजाफोरखौ गोरोन्थि लामाजों लांदों होननानै बुंथियो बिथां जयन्त बसुमतारीया बेनि अनगायैबो बावैसो सिगां BTCनि गाहाय प्रमद बर' बिथाङा BTCआव मोननै बियाबाव उफ्रा बिसायख'थि जागोन होननानै फोसावदोंमोन बेनि सायाव MLA जयन्त बसुमतारी बिथाङा बुंथिदों दि BTCआव जानो गोनां मोननै बियाबनि उफ्रा बिसायख'थिया आसाम सोरखारनि सायावसो सोनारो बियो काउन्सिलनि आखायाव गैया होननानै बुंथियो बेनि थाखाय नेनो नांगोन होननानैबो बुंथिबावो बिथाङा लोगोसे उफ्रा बिसायख'थिया जेसेबां थाब जागोन एसेबांनो UPPL दोलोनि थाखायबो गाहाम जागोन जाहाथे रायजो राजानि जौगानायनि खामानिखौ मावनो हायो होननानै बुंथियो बिथाङा बेनि अनगायैबो रायजोफोरा जेरैबायदि दैदेनगिरिखौ मोनजानो लुबैयो बेखौ मोननो हागोन दा सासे दैदेनगिरियानो मोननैयै बिबान लानायनि थाखाय नांगौबायदि रायजो राजानो सम होनो हायाखै आरो खामानि मावनो हायाखै होननानैबो बुंथिबावो MLA जयन्त बसुमतारी बिथाङा दासान्दि जाबाय थानाय गिख्रंथाव बारहुंखाया सुबुंनि जिउ खहा खालामनायजों लोगोसे गोबां खहा खालामदों मोनायाव बारनाय गिख्रंथाव बारहुंखाया क'क्राझार बाक्सा आरो तामुलपुर जिल्लायाव गोबां खहा खालामदों क'क्राझार जिल्लानि सिङाव कसुगाव पुलिस थानानि बेन्दोंनि मैनागुरि दुम्ब्रुगुरि गामियाव सारन्थाइ गावनायजों माथाम मोसौ गाया थैदों 37 बोसोर बैसोनि खुदिराम नार्जारी जाय बिथाङा आबाद मावनानै आरो बन फाननानै खुनुरुखुमै गावनि जिउखौ खुङोमोन बिथांनि माथाम मोसौ गायानो सारन्थाइ गावनायनि जाहोनाव थैनो गोनां जादों बेनि अनगायैबो बाक्सानि माहारियारि मानास हाग्रामानि बेन्दोङाव थानाय मायांफारा गामियावबो गिख्रंथाव अखा बारहुंखा आरो सारन्थाइया गोबां खहा लाबोदों गोबारै बारनाय बारहुंखाया गामिनि गोबां दंफां लाइफां कारेन्ट पस्ट बायदिखौ सिलिंखार खालामदों फोरमायथिनाय बायदिब्ला 50सो गय बिफाङा खहा जादों लोगोसे गोबां दंफां लाइफां कारेन्ट पस्ट बायसिननायनि जाहोनाव मोब्लिब गैया होननानै फोरमायथिदों मिथिंगायारि फोजोबस्रांनायनि थाखाय ओनसोलाव गोबां खहा जानायखौ लानानै मायांफारा गामिनि सुबुंफोरा सोरखारनिफ्राय अनसुंथाइ मोननो हास्थायदों तामुलपुरावबो गोबां खहा 3 जवाना जोखोम जादों मोनानि समाव बारनाय गिख्रंथाव बारहुंखाजों पाटकिजुलि 64 बेटेलियन SSBनि 3 जवाननि सायाव दंफां बायसिनदों 3नि मादाव सासेया बांसिनै जोखोम जादों होननानै रिपर्टआव मोननाय जादों जोखोम जानाय 3 SSBनि जवानखौ उनाव फाहामथायनि थाखाय कुमरिकाटा देहा फाहामसालियाव थिसननाय जादों बेनि अनगायैबो तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय 1 नं पाहारपुर गामि आरो हाथायावबो गोबां खहा लाबोदों गोबारै बारनाय बारहुंखानि जाहोनाव गलाफोराव गिदिर दंफाङा बायसिनदों जायनि थाखाय गोबां खहा जादों होननानै फोरमायथिदों दंफां बायसिननायनि थाखाय गलानिया 5 निफ्राय 6 लाखसो खहा जादों होननानै गलादारफ्रा फोरमायथिदों बेनिखायनो तामुलपुर जिल्लानि MLA जलेन दैमारि बिथांनिफ्राय मदद हास्थायदों हाग्रानि मोसौनि गाग्लोबनायजों चरण नार्जारी बिथांनि जोखोम चिरां जिल्लानि देउलगुरियाव हाग्रानि मोसौआ चरण नार्जारी बिथांखौ सौनानै जोखोम खालामदों जोखोम जानाय चरण नार्जारी बिथांखौ फाहामथायनि थाखाय उनाव चिरां जिल्लानि काजलगावआव थानाय जोहोलाव सोमब्ला बसुमतारी देहा फाहामसालियाव थिसननाय जादों हाग्रानि मोसौजों सौजानानै जोखोम जानाय चरण नार्जारीखौ हाग्रा बिफाना थांनानै खौरां लाहैदों जुलिनि बोथोर जुलिनि समाव जानाय लोंनाय जानानैबो माब्लाबा समाव खैफोदाव गोग्लैनो हागौ बेबायदिनो जाथाय जादों जुलिनि समाव जानाय लोंनाय आदाराव बिस गोनां जानाय आदार मोनजाफ्रांनानै देहा फाहामसालियाव थिसनजानो गोनां जादों बे गिख्रंथाव जाथाया कामरुपआव जादों कामरुपनि बामुन्दियाव जुलिनि जानाय आदार जानानै सा 500सोआ हरखाबै लोमजानाय
गोबानाय, खर' सानाय बायदि बेरामाव गोग्लैनो गोनां जादों। बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरखौ फाहामथायनि थाखाय कामरुपनि सुवालकुसियाव थानाय महात्मा गान्धी रुरेल हस्पिटालाव थिसननो गोनां जादों। सा 500नि मादावनो बांसिनै बेरामाव गोग्लैनायफोरखौ गुवाहाटीनि GMCH देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। साननैसो सिगां हमजानाय MLA जिग्नेश मेवानीजों आसामनि कंग्रेस MLA भारत चन्द्र नाराखौ लोगो हमनो होआखै क'क्राझार पुलिसआ। साननैसो सिगां प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनि सायाव टुइट खालामनायनि दायाव गुजरातनि कंग्रेस MLA जिग्नेश मेवानीखौ गुजरातनिफ्राय क'क्राझार पुलिसआ हमनानै लानानै फैदोंमोन। बिथांखौनो आसामनि कंग्रेस MLA भारत चन्द्र नाराया लोगो हमनो फैदोंमोन, नाथाय क'क्राझार पुलिसआ बिथांखौ लोगो हमनो होआखै। गुजरातनि कंग्रेस MLA जिग्नेश मेवानी बिथांखौ लोगो हमनो होयैखौ लानानै आसामनि कंग्रेस MLA भारत चन्द्र नारा बिथाङा क'क्राझार पुलिसखौ सोंखारिदों। बिथाङा बुंथिदों दि बेयो मोनसे पलिटिकेल केससो। गुजरातनि MLA जिग्नेश मेवानीआ सोरखौबा बुथाराखै, सोरखौबा जिनाहारि खालामाखै। जायनाखि उदखारि, जिनाहारि खालामग्रा, मानसि बुथारग्रा बायदिखौनो लोगो हमनो होनाय जायो। नाथाय प्राइम मिनिस्टार मदिनि सायाव टुइट खालामनायनि दायावनो लोगो हमनो होयैया सोंखारिजाथाव होननानै बुंथियो बिथाङा। लोगोसे फोरमायथिबावदों दि गुवाहाटीयाव थांनाय 13 सानावनो 7 गोथै देहा बोखांनो हादों। बेनि अनगायैबो आसामावनो सानफ्रामबो फ्राय आयेन बेरेखा खामानि जायो, मानसि बुथारनाय जायो, जिनाहारि खालामनाय जायो, उदखारिफोरनि खामानि जायो। बेफोरनि दायनिगिरिखौसो हमनो थाखाय पुलिसनो बिबान होनांगौ होननानै बुंथियो बिथाङा। लोगोसे प्राइम मिनिस्टार मदिनि सायाव टुइट खालामनायनि दायावनो गुजरातनि कंग्रेस MLA खौ क'क्राझार पुलिसआ एरेस्ट खालामनानै लाबोनायजों भारतनि गुबुन गुबुन रायजोफोराव आसामा गाज्रि मुं मोनबाय होननानैबो फोरमायथिबावो। मख'नो गोनांदि गुजरातनि कंग्रेस MLA जिग्नेश मेवानीआ प्राइम मिनिस्टार मदिनि सायाव मोनसे टुइट खालामदोंमोन। जाय टुइटनि गेजेरजों गुजरातआव गुबुन गुबुन हारिफोरनि गेजेराव दावराव दावसि जानो हागौ होननानै BTCनि EM अरुप कुमार देआ MLA जिग्नेश मेवानीनि हेंथायै क'क्राझार पुलिस थानायाव FIR होदोंमोन। बे FIRनि सायाव बिथा खालामनानैनो MLA जिग्नेश मेवानीखौ क'क्राझार पुलिसआ गुजरातनिफ्राय एरेस्ट खालामनानै लानानै फैदों। मैदेरनि गाग्लोबनायजों सासे सुबुंनि जिउ खहा। सनितपुर जिल्लानि बरसलायाव मैदेरनि गाग्लोबनायजों सासे सुबुंनि जिउ खहा जादों। बरसलानि आमगुरि गामियाव अरां नेशनेल पार्कनि माखासे मैदेरफोरा फैनानै गाग्लोबफैदोंमोन, जेराव मैदेरनि गाग्लोबनायजों रबि माझी मुंनि सासे सुबुंनि जिउ खहा जादों। पुलिसआ खौरां मोननानै जाथायथिलिसिम फैनानै उनाव रबि माझीनि गोथै देहाखौ तेजपुर देहा फाहामसालियाव दैथायहरदों। बेनि उनाव हाग्रा बिफाननि मावथिफोराबो फैनानै मैदेरखौ होहरफिननायखौ मिथिनो मोननाय जादों। फिन आसाम पुलिसनि एनकाउन्टार। नगावनि जुरियायाव आसाम पुलिसनि एनकाउन्टारजों ड्राग्स फालांगिनि जोखोम। नगावनि जुरियानि कदमनि फोथाराव बे जाथाया जादों। पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला ड्राग्स फालांगि मइजुल इस्लामखौ सानसे सिगां कलियाबरनिफ्राय मोनसे गारियाव 5 कौटिनि ड्राग्स लाबोबाय थानाय समावनो आसाम पुलिसआ हमनो हादोंमोन। बेनि उनाव ड्राग्स फालांगिरि मइजुल इस्लामखौ लानानै जुरियानि कदमनि फोथाराव थानाय न'आव थांनानै सिग्रोमहैदोंमोन। बेयावनो ड्राग्स फालांगिरि मइजुल इस्लामनि सायाव एनकाउन्टार खालामनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला जुरियानि कदमनि फोथाराव थानाय न'आव संदाननो थांनाय समावनो मइजुल इस्लामआ पुलिसनि सायाव गाग्लोबनो नाजादोंमोन। बेयावनो मइजुल इस्लामनि सायाव आसाम पुलिसआ गुलि गावनो गोनां जादों। बे गुलि गावनायावनो मइजुल इस्लामआ जोखोम जादों। जोखोम जानाय मइजुल इस्लामखौ नगावनि देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादोंमोन। उनाव साबसिन फाहामथायनि थाखाय गुवाहाटीनि GMCH देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों। नखरसेनिनो 5 सुबुंखौ बुथारनानै उनाव न'आव अर सावनानै होदों सिनाय मोनै दुथांफोरा। बे जाथायाव उत्तर प्रदेशनि प्रयागराज जिल्लानि कवाचपुराव जादों। जाथायनि सायाव ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला न'खौ सावनानै होनायनि उनाव उखुन्दै खुनायखौ नुहुरनानैसो बे जाथायखौ नुफैदों आरो पुलिसनो खौरां हरदों। उनाव पुलिसआ जाथायथिलियाव नुजाथिफैदों। दायनिगिरिफोरखौ हमनो थाखाय स्नेपार डग आरो फरेनसिक एक्सपार्टनि गेजेरजों संदाननाय हाबाया जागासिनो दं होननानै फोरमायथिदों। 5 जिउ गोमानायनि मादाव सासे 2 बोसोरनि उन्दै हिनजावसा गथ'बो दंमोन। थैनाय 5नि मादाव राम कुमार यादव, बिथांनि बिसि कुसुम देवी, बिथांमोननि फिसाजो मनीषा, बिहामजो सबिता आरो फिसौजो मीनाक्षी 2 बोसोर बैसोनिमोन। 5 बोसोर बैसोनि फिसौजो साक्षीया जाथायनिफ्राय रैखा मोननो हादों। बिथाङा जोखोम जादोंमोन। उनाव बिथांखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। नखराव फिसाज्ला सासे न'नि बाहेरायाव दंहैयोमोन। बिथाङानो दा नायबिजिरनाय हाबायाव पुलिसफोरखौ मदद होगासिनो दं होननानै मिथिहोदों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।